दिन हाथाय नालाय बबे जराव मोनो सिगां सिगां थानाय जोंना रानिया किधर मिलता है देखो किधर जाना है इधर ना इधर बाय बाय बोरै जाय स्ट्रबेरियालाय माबायदि स्ट्रबेरि मोनो स्ट्रबेरिसो मोनजायो अबावबा नै मुलिफ्राबो इधर से ना इधर से जानाय इधर जानाय ना हेलौ लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आङोथ' दायो अलरेडि दखानाव दंखायो गावनिनो दखान बे जाहैबाय जोंहा सप्ताहै मंगलबार हाथाय जायो नोलोबारि सेन्टारावहाय दिनै बेयावहाय जोंना रानिया मोनफ्रोमबो मंगलबारावहायनो स्ट्रबेरि जानो होननानै बुंबाय थायो ओमफ्राय दाख्लैबो मोनजायासै दिनैहाय माने दहायो गाव बिबैयाबो हाथायाव दंखायो नालाय बिबैजों थादोंमोन बियो दहाय हाथायाव बे ओमफ्राय बिबैनिफ्राय फैनानै नैबे दखानाव बिमाजों फैनायाव दहाय स्ट्रबेरिखौ नुबोदों जाहैबाय बेखौ नुनायावनो बे आंखौ माने स्ट्रबेरिखौ लायनो होननानै लेंबाय दं आरो जायखिया थांनोसै नङा होमबा ओमफ्राय आरो जोंनि नोलोबारि हाथायखौबो एसे आं मोजाङै दिन्थिलांसै नङा होमबा बबे जेराव मा मोनो मा मोना बेखौबो आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै हानायमानि नोंथांमोना दिनैबो थांफादोलाय आंजोंहाय सोलो बिदिबा दिनैबो भिडिअआव आंजों नोंथांमोना थांफादोलाय नायलांबाय थादो अबाव स्ट्रबेरि मोनोनो रानिया बबे जेरावलै नै स्ट्रबेरि जानो होननानै बेलाय माबेलाय मैगंसो बियो नै मेथाइया मानसिया जासोगारदों बेलाय मा बुस्थु बियो ब्रेड नामा इयो ब्रेड मा मा हा मा नायनि र' माबायदि गावसो मिथिगौ अबाव नुदों स्ट्रबेरि सिगां बारलांबाय किबा स्ट्रबेरी खाई बोले कोबा देखी से बोले कहाँ में कहाँ मिलता है कहाँ मिलता है माँ माँ हाँ कना कना कले और रोटी रोटी दे आ जाओ चलो चलो कहाँ में कौन उठूं भी स्ट्रॉबेरी कहाँ दिखाई दे रहा है तुमको दिखाओ हमको कहाँ में स्ट्रॉबेरी है क्या आपका पास खत्म हो गया बोल रहा है खत्म हो गया बोल रहा है क्या होगा खत्म हो गया ना खत्म हो गया जोब्बाय दाना मा खालामबावनो नै बेयावनो दंमोन जाहैबाय ओमफ्राय दा मा मोनबावो दालाय चलो रोटी खाएगा तब तो ना चलो नहीं ये तो कहाँ मिलेगा हाँ कहाँ मिलेगा चलो और अभी दुनेगा ना ये कुत्ता क्या है ये कुत्ता हाँ चलो स्ट्रबेरियानो जोब्बाय नो रानि ना मोनजाला बियो ओमफ्राय दाना रुटि लांसै ना बिमानो बिमाया रुटि जायोनो मिथिबाय दाना जों दायो हाथायाव मोनफैबाय नै स्ट्रबेरियाबो मोनजायासै नालाय दायो ओमफ्राय रानिया बिमाया रुटिसो जानोसै जाहैबाय तुम्हारा नसीबे खराब है ना बाबा नै आयंआ मा लादों फिथा लादों लाबाय चलो अभी रुटि लाएगा ना बबे जराव मोनो नायनोसै रुटिखौ रुटि खानोसै जाना रुटि लानोसै ना नै माने रुटि लांसै जोंहा मा लादों नोंसोरलाय हा पर्दा कभार अ बियो मोजां ना मिस्टिनि खानाय नै जोंना दाना नै हम लोग को पैकिंग कर दीजिए ना रोटी रोटी होगा एक तो नहीं सावराया लेट हो गया क्या लेट हो गया इसके लिए तेरे पास से अरे तेरे मेरे पास से कैसे लेट हो गया बाबा तेरे पास लेट हो गया हमको तो देखा भी नहीं ना नहीं मजा है भाई
स्ट्रबेरिया मोनजासै नालाय माने आंनि थाखायसो लेट जादों जाहैबाय ना माने स्ट्रबेरिया जोब्बायमोन नालाय ओंखायनो माने मोनासै आरो माने खमबो लाबोदोंमोन खोमा ओंखायनो रागा जोंबाय जाहैबाय आं रागा जोंबाय नों एबार नेक्स्ट सप्ताह जादोब्रा ना होगा ना नेक्स्ट सप्ताह में मिलेगा ना ऑर्डर देके जाएगा हम लोग ना होगा ना मिस्टी भी लेके जाएगा এটা রুটি দিব এইটো কি বুলি কয় এইটো মিষ্টি না माबायदि मोजां ना गाज्रिलै এইটো दाखि थ'ब লাগে जाबाय अबदिखौ नै मानसिफ्रा मा लादोंथाय बिसोरो माबा टेबोल कभार खोमालै ला इसको पकड़ो तो तुम बेनो जाबाय जोंना नोलोबारि हाथाया मानसिफोरखौ एसे खिन्थिनोसै र' ओरैजाय नै ओइ क्या कलर को बेग का कलर को कैसा कलर है तुम्हारा रुको ना अभी तो नहीं लेगा ना बाबा एडमिशन तो हुआ ही नहीं है एडमिशन होने के बाद लेगा ना क्या क्या बेग लेगा मामी को पूछना पड़ेगा ना स्ट्रबेरी मोनैखाय माने बेखौनो लानोसै जालायबाय आरो आच्छा जों दायो थांगोरसै नङा होमबा लाखाना जों थांसै नै दायो दखान फारसे थांफिनसैलाय नै मा लादोंब्रा मानसिफ्रालाय मा बेयो मा खबर इयो गस्ला ब्लाउस कम्पानिनि आच्छा मोजां ना दे चलो ओरैजाय थांसै माने बाबाखौ स्ट्रबेरी मोनैखाय रागा जोंनानै दा बेगखौ नायनोसै जाहैबाय माबायदि बेग केनेকুৱা खबर बढ़िया कौन सा वाला कलर देखो हाँ पिंक कलर या तुम्हारा सब कहाँ हाय मामा हेलो आओ कौन सा वाला पिंक कलर नै दाना बेगखौसो लानोसै जालायबाय अबे बेगखौलाय जालालै जोंहाय अबेखौ बेगफ्राबो नै रिदिं दादाङालायना दोनथारबाय नालाय আজি নলয় स्ट्रॉबेरी চাইছিলে মানে स्ट्रॉबेरी শেষ হল বলে এটা মানে বেগটো চাব মানে कौन सा वाला ये वाला नेक्स्ट सप्ताह में ला दो बोलो ना होगा किसको इसको अच्छा होगा नै जोङो दायो रुटि लानानै फैफिनबाय आरोखि कौन सा वाला नै सिखाया बे कुकरी किमान लायदो कुकरी हा 2500 बा बरे 2500 नोलै ओरैजाय अर्डार होलांसैथ' नैबेयावनोमोन जों माबा लांफैनाया स्ट्रबेरी लांफैनाया स्ट्रबेरीयानो गैला जाहैबाय अ दादा नेक्स्ट सप्ताह आनिब ना केजि किमान लय टेमा কেই টেমা আনিছিলে আপুনি 10 টেমা উঠুনি একদমবাৰে খাম বোলে আহিলো নাই এটা কি আহিব ন আনিব ন ओमफ्राय जोङो नै दायो बेयाव मैसो बेदर लांसै फैनानै नुदों दा माने मा होनो जोङो आं माने मैसो बेदरखौ बिराद मोजां मोनो नालाय जायखिजाया बेखौ जोङो दायो जानानै आं खिन्थिसै दे नोंथांमोननो रुटिबो लाखाबाय नालाय एसे बाव दरनैसो गोथाव मोनो आङो एसे दम होना लाबाय आङो एसे दम होना लाबाय आङो दरनैसो होननानै नै बे जोंहा आयंनाव लाबाय नै आङो गोथाव मोनो होननायखाय ना मा बारखालि मोनो नोंसिना मैसो बेदरखौ दैलि मंगलबाराव मोन ना आच्छा दे सोरबाफ्रा जुदि मंगलबाराव फैयोबा नै बिसिनि हटेलाव फैबानो जाबाय मैसो बेदर जुदि जानो लुबैदोंब्ला मंगलबारावहाय गोथाव ना नै बिसिनियाव मोनो नैबेनाव आं दायो फर्था लांसैलाय नै फर्थाखौ बानायबाय दं ना मैसो बेदर लाबाय सासेनो आङो सासेनो लाखाबाय रुटि ओमफ्राय आं नेक्स्ट आंना फर्थाखौ जागोन हा बे मामिनसो बे रुटिसो बानायदो ना फर्था बानायदो हा फर्थाया बेलेग ब्रा रुटिया बेलेग ना फर्था बेलेग रुटिया बेलेग नै दखानिफ्रा बिराद बिजि बिसोरो मानसिफ्रा दखानिया दिनै मंगलबार नालाय सोरबाफ्रा जाग्राफ्रा नै जासो गारदों खोमा आरो आं बुंनायखौबा बुजिना बुजायगोन बिसोरसो मिथिसिगोन आरो रुको ना अरे सारी जाएगा रुको नहीं आने रुको
जों दायो लालायबाय चलो अरे चलो हम पकड़ेगा बे जाबाय रुट माबा परथा बे मैसो बेदर बे रुटि चलो दा थांसैलाय कोन चला कोन जोङो दायो थांखां लाना फैनायनि उनाव जानायखौबो एसे खिन्थियो नङा होमबा नोंथांमोना एसे थांफाबाय थादोलाय दिनैहाय आं नैबे जोंनि मंगलबार हाथायावनो एसे भिडिअ लानानै दिन्थिबाय माने स्ट्रबेरिखौथ' मोनजाया नालाय जों फैनाया एसे लेट जाबाय थेवब्लाबो जोङो बेखौनो रुटि लाना फैबाय परथा लाना फैबाय ओमफ्राय नै मैसो बेदरजों जों दायो आरामसे जाहैनोसै नङा होमबा साइकेल मेथाइया दहाय खिन्थिदोंमोन आङो वाव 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 बरिया ना मानसि बोगासिनो हाजिरा जायाखै जाहांबाय होमबा जाबावाखैनो एसे नांबावथारगौसो सिगाङाव थांबावबायसो सिगां थांथारबाय खारलांथारबाय सिगां जों जायखिया नै मानसिफोर दासो फैदों मानसिफोर हाथायाव लानानै फैबाय जोङो हाथायनिफ्राय जोङो ओमफ्राय दायो जानायखौ स्टार्ट खालामसै आरो नङा होमबा माने इसिबांखिनि फैयो थम थाम नुजोबगोन जेरैबो बेनो जाबाय जोंनि नोलोबारि हाथाया माने जानांगौ मोनजोबगोन आरो खिन्थु आं माखासे दिनैनि हाथायनि सिंनि माखासेफोरखौ दिन्थियासै हेलौ कि जाबा हल आच्छा दे नैरैजाय सासे होलांबाय खारलांबाय सिगां जों दायो सिङाव हाबनानै आरामसे जानोसै आरो दखान सिङावहाय नङा होमबा जाहैबायना दिनैहाय रानिया स्ट्रबेरि जानो होननानै आंखौ लेंलांदोंमोन बेखौबो जों मोनासै थांनाय लेट जाबाय ओमफ्राय मा लाबोदों नङा होमबा दहायनो खिन्थिखाबाय आङो मैसो बेदर लाबोबाय ओमफ्राय रुटि लाबोबाय ओमफ्राय परथा लाबोबाय जोङो दायो ज' जानोसै बेखौसो दिन्थिनोसै नङा होमबा दिनैनि भिडिअ बेनो जासिगोन आरोना बेखौनो एसे खिन्थिबाय नोंथांमोननो आङो दायो नै मैसो बेदरखौ जानोसै बे जाबाय मैसो बरिया रानिया जाबाय मिस्टि ओमफ्राय बिमाया जाबाय रुटि ओमफ्राय नैबे जाबाय मैसो बेदरा आं जाबाय ओमफ्राय नै परथा बेयाव आरो दिनैनि माने ब्रेकफास्टआ जोंना बेनो जाबाय दिनै आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थिबाय दै लोगोफोर सरि आरो जोंना रानिया माने स्ट्रबेरि जानो होनना दाख्लैनिफ्रायनो आंखौ लेंबाय थादोंमोन खिन्थु दिनैहाय मोनजायासै माने जोंना दहाय थांनाया एसे लेट जाबायनो आरोना मोनजायासै माने जोब्बायमोन ओमफ्राय नेक्स्ट मंगलबाराव लाबोनो थाखाय जों अर्डार होनानै हरबाय नेक्स्ट बारावसो आंनिया मोनजासिगोन आरोखि बेखौनो आङो खिन्थिबाय ओमफ्राय जुदि सोरबाफ्रा जुदि नैबे जोंनि मंगलबार हाथायाव जुदि फैयोब्ला जाय आं दहाय हटेलाव थांदोंमोन ना बे मादैमोननाव बिथांमोनाव बिसिनि हटेलाव मोनफ्रोमबो मंगलबारावहाय बिथांमोनाव बे मैसो बेदरखौ एवनाय जायो सोरबाफ्रा जुदि फैयोबा बिसिनाव फैनानै बिसिनि हटेलाव थांनानै जाहैनो हागोन आरोखि आं बेखौनो दिनै खिन्थाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो बेखौथ' आं मिथिला आं दायो जाग्रोसै बिनि उनावहाय एसे दायो जुदि हायोबा एसे दिन्थिबावसै हायाबाथाय आङो बेखिनियावनो दोनथ'सै आरोना आं दायो जाग्रोसै नङा होमबा